उनावनो हाबा जादों नों लाजियासै नोंथ' आंखौसो बेसेबा सावहोदोंमोन रायदोंमोन आखल गाज्रि मायबा गाज्रि होननानै नाथाय नोंनि आखला जुदि मोजांबा नों जुदि गियान गोनांबा नों बिजामादैजों बोरै हाबा जानो हाखो बुं मानो सिरि सिरि थाबाय थाखो गांजेमा गोसोम रानि खाफालावनो बेफोरबायदि लिरनाय दंखायो खोमा बेनिखायनो जाबाय आयै बा नों गावगाया बिजामादैजों हाबा जानायखाय खाफालाव लिरनाय जाबाय हो ओमफ्राय आं अनसुमाजों हाबा जाहैनायाव आं पापिमोन नों बे बैसोआव हाबा जानाङामोन मिथिबाय नों फिसौबो मोनबाय आं साला सिगांफोर जालांबाय आं रामुसिंजोंनो मोजाङै संसारखौ जालांसै होनना फैदोंमोन मिथिबाय नाथाय नोंसो हाबा जाखुमानानै दङ थि आयै थि आं दा मा खालामनो आयै बिथिंजाय आंखौ अनसुमायाबो नागारना अबावबा थांबाय नोंखौ अनसुमाया नागारना थांबाय अबाव मा मिथिगौ आं अबाव नागारना थांदों आयै नोङो आंनि लाइफखौ धंस खालामबाय आंसो रामुसिंजों संसार जाफिननो होननानै फैबाय नोङो आंनि संसारखौ मानो सिफायनांगौ बुं गांजेमा गोसोम रानि नोङो मा बखिबाय दङ हा आरो आंनो नोंखौ नांखाया नोंसाया आंनि जिउआव फैबाबो फैयाबाबो आं नोंसायखौ हाबा खालामबाबो खालामाबाबो आंनो नोंखौ नांखाया मानो होनबा सानसे समाव नों आंखौ थखा होननानै थांदोंमोन मिथिबाय आरो ओंखारलां आंनि न'निफ्राय नुदों दिनै रामुसिंआ आंखौ होखारनो हानाय जाबाय बेफोरो गासैबो नोंनि थाखायनो नङाबाथ' रामुसिंआ आंखौ फाग्ला बायदि मोजां मोनोमोन दाबो आंखौ गनायना लाफिनगौमोन बियो नों जुदि बेजों हाबा जायामोनबा नोंनि फिसाजोनि हौवाखौ सेना लानो लाजि आयै चुप गांजेमा गोसोम रानि नोंनिया बांद्रायबाय आङो नोंनि हौवाखौ सेना लायाखै मिथिबाय नोंसो लाजिनांगौ सानसे समाव बियानिजों नों हाबा जाहैदोंमोन माथो नाङा होननानै खारदोंमोन नाथाय नों मानो फैफिनखो लाजि गैबायसि आं मानिना लादों सानसे समाव आंनिया गोरोन्थि जादोंमोन नाथाय आं सिख्ला मिथिबाय सिख्लाफोरखौ समायो नों बायदि बुरि मांग्रांग्रांफोरखौ समाया बेबो बिजामादैजोंसो हाबा जाफैबावदों लाथिंथिं सोरखौ नुदों नोङो बिजामादैजों हाबा जानाय हा आंनि लाइफखौ धंस खालामबाय नोङो आंहा मा जाबावगोन बेनि थाखायथ' जालांबाय होननानै आं रामुसिंजों मोजां जाफिननो फैदोंमोन नाथाय नों मानो हाबा जानांगौ मानो गांजेमा गोसोम रानि ओंखारलां आंनि न'निफ्राय जागोन दे ओंखारलांगोन नोंसोरनो मोजाङै थादो नोंसोरनो संसारखौ जादो आंनि संसारा जियानो जाया मानो नोंसोरो मोजाङै थाबानो जाबाय मिथिबाय आंखौ सावहोग्राया नोंबो सानसे फाबनांगोन जागोन दे थांसै आङो नोंसोरथ' बिराद टेनसन जादोंना आंखौ फैनायखाय नाङा दे नोंसोरनि गेजेराव हाबा नोंसोरनो जालांदो संसारखौ मोजाङैनो जायखिजाया नोंसोर बायदि लैजा गैयि मानसि नुफेराखैमोन आं नोंसोरबो सानसे फस्थायगोन आंखौ दिनै फस्थायहोनाया रामुसिं हाजारबाबो गांजेमा गोसोम रानिया आंनिनो फिसाजो आं बोरैबा मोनबाय नंमारगौबो आं नोंजों हाबाखौनो जानाङामोन खोमा नोंजों मोजाङै संसार जाफिनगोन होननानै फैदोंमोन खिन्थि नोङो बेफोरखौ मा बुंदों आंनो नाङा बेफोरबायदि हिनजाव सानसे समाव आंखौ मुगैनानै खारदोंमोन बेफोरबायदि हिनजावखौ आं लाफिनाथ' आरो गोरबोआव गथ' दंबावोसो बेबो आंनि नंगौबा अनसुमानिसो गथ' आंलाय बोरै बेखौ लाफिनो हानो आंनो नाङा आंनो नोंखौसो नांगौ आरो नों बेफोरखौ मा सानबाय बायदों हा खिंख्रि मिथिगौ बियो नोंनि फिसाजो थेवब्लाबोथ' बिनि आखल आखुफोरा मोजां नङा आरो दा जों हाबायानो जाबाय नों बेफोरखौ मा सानला बायदों थेवब्लाबो एसे बोरैबा मोनदों आं रामुसिं आरो अनसुमाया बेखौ गोसथोनानै लांबायानो प्रेगनेन्ट जाबाय बेखौ मानो बेफोरबायदि अबस्थायाव नागारना थांनांगौ दे दा गांजेमा गोसोम रानि आंनि फिसाजो आं दुखु मोनोना नंगौ आं बेखौ रागा जोंना दंमोन थेवब्लाबो दिनै नुनानै बोरैबा मोनदों दा मा जागोन बिहा मा मावना जागोन अबाव थागोन बे थानायाथ' न'आव थाहैनो हागोन दे बियो नाथाय मा मावना जागोन आरो बिनि गोरबोआव थानाय गथ'आ मा जागोन अनसुमाया मानो बेखौ नागारना थांनांगौ दे नों बेफोरखौ साननाङा मिथिबाय बिसिनि थाखाय साननानै लाब गैया जा जायो जाबाय थाथोंसै बिसोरखौलाय सोरथ' बेफोरबायदि गोरोन्थि मावना लानो होदोंमोन आंजोंनो जुदि मोजाङै थानायमोनबा बेसेदि अननाय मोनगौमोन खुसि खुसि संसारखौ जालांनो हागौमोन नाथाय दा मा जाखो दासो मोनदोंना दासो फस्थायदों दासो आंखौ नांगौ जादों खोब सानैबो गोसथोलायना थांदोंमोन माथो गुवाहाटियाव दा मा जाखो हा फस्थायबाय दासो हाखराव गाब्रबाय बादो फिसाजोबाबो सानबाय थानाङा नों खिंख्रि गाज्रि मानसिफोरखौ बेफोरबायदि सानना लाब गैया नाथाय बोरै सानालासिनो थानो आं आगोलनो बेसेबा बुजायदोंमोन गांजेमा गोसोम रानिखौ दासो नांगौ जाबाय रामुसिंखौ हाखराव गाब्रना लानायखाय बना जोबहांबायानो संबाय थायोना बे साननैसोआ गेसखौनो इउज खालामनाय जायाखै न' लुनांगौना बेनिखायनो बिराद सेबै सोलिनांगौ जादों
आरो बनानो दंखासैना बेनिखायनो बनावनो सङो आङो। मालाबाल'सो आलासि फैबाथाय बिदिनो साहाफोर फुदुंनाय जायो। न'खौ लुथारनांगोन एबारो। न' गैयिनि थाखायनो आइयाबो फैया आलासिफोरखौबो लाबोआ। बिहामजो मायो आयै? बिहामजो आंनिया मानोबा आखायानो बिराद साबाय दङलै। बनबो सिनबायना मैया फैसा 500 हरनाय आङो बिजि लाना फैनि। आखाइ सादों नामा? दाथ' आयै आंनियाव 500 फैसा मानि गैया, 100ल'सो दङो। मा 500 फैसा गैयालै? 100ल' दङो, मा खोथा बुंनाय जादों बेलाय? ओहो गैमारा आयै, दङमोन। मैया सिफायजोब्बायना हाथाय खालामना लाबोजोबदों। माइरंबो गैयामोन, बिथिंजाय जानाय थावबो जोबना दङमोन। बिथिंजाय आलु, दालि, बानलु, संख्रि गासिखौबो मैया बायना लाबोबायना। दा आखायाव 100ल'सै। 100खौनो लानो हागोन दे। वाह बिहामजो वाह, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो 500 फैसा बिदोंमोन आङो, नाथाय नोङो बेखौबो आंनो होआसै। दामोन्दैयाथ' नोंनो बा हाजार गांग्लाब हरोलै मास। मा खालामो फैसाफोरखौ हा? आंनोथ' थाइसे फैसा हरखाया बे रामोन्दाया, खालि हिनजावखौल' सिनाय हायो। मा खालामो फैसा माखाखौ हा? ना न'आव दोनहैदों सना रुफा लानो? आंलाय न'आवलाय मानो दोनहैयो दे? औ रामोन्दाया आंनो फैसा हरो, नाथाय आं फैसा हरबानो पस्ट अफिसाव दोननो थाङो, जाहाथे जोंनि फैसाया ज' जाना थाथों न' लुनो नांगौना, आरोथ' खरसा खालामबाय थायो माथो। दोनहैगोन मायाबा पस्ट अफिसाव, न'आवसो दोनहैयो नोङो। एथ' गांग्लाब हरो भगबान, हाजार फैसा हरो। बाह बिहामजो बाह। एलाहाय ला, नाङा दे आंनो नाङा, नोंनि बे 100 फैसाखौ नाङा आंनो। बे रामोन्दायाथ' बिमाखौ सिनायनोनो हाला। उन्दैनिफ्राय सोर दावदै रखम लानानै सोर गिदिर गोलाव खालामदों? आंसो। हिनजावा खालामदोंमोन नामा? आंसो। न' बानायनो जेबो जमायना दोनाखै बियो, न'आव दोनहैखुमायो बियो, न'आव सना रुफा लानो। नोंसोरो बिहामजोफोरा मानो बेफोरबायदि? नोंसोरो उन्दैनिफ्रायनो गिदिर गोलाव खालामाखै मोनथिबाय? जों बिमा बिफाफोरासो उन्दैनिफ्रायनो गिदिर गोलाव खालामो खस्थ'यै मोनथिबाय? नाथाय उनाव हिनजावा फैनासो राज खालामफैयो माथो। बिहाव बिखुनजोनो थाइसेबो फैसा होआ, होनोबो होआ। बिहामजोफोराल' लाना दोननोसै। आरोथ' हौवाफोरा हिनजावफोरनि गलामसो जाना थायो, गलाम। जेबोथ' बुंनो हायायानो। बिमाफोरखौसो बुंनो हागोन, बिफाफोरखौसो बुंनो हागोन, हिनजावखौ हागोन हाया। मा बखिलाबायदों नोङो आयै बेफोरखौ? फैसायानो गैमाराबा नों जुदि दाखालि बावै बिनायमोनबा आं होगौमोन ना। मैयाल'सो एथ' खरसा खालामबोबाय, हाथाय खालामबोबाय, नोंथ' नुखादों माथो। मा आंगा बखिबाय थायो? बखियाखै आङो, बुंदोंसो मोनथिबाय। फैसा थाइसेबो मोना बिबाबो, बा सुरितलै। नोंनोलाय माथो फैसा बिबा हरखायो आङो, नाथाय आखायावबोथ' फैसा थानांगोन ना। फैसा गैयासो जागोन नोंनि आखायाव, खमसे खम नोंनि आखायाव 10,000बाबो दङो। नों नुदों नामा? नुलायनांगौ नामा हा? हाजार गांग्लाब हरनाय फैसाफोरालाय होमबा अबावथ' थांखो? माथो जायो दे? आफेल आंगुर जाबाय थायोना, ना बेदरसो जाबाय थायो? जेबोखौनो जाया माथो हा? बेयाव एथ' हाजार फैसा जोबो नामा ओंखाम गोजा मैगं गोजा जानायावनो? आरे आं बुंखादों माथो न' लुनांगौ होननानै, पस्ट अफिसाव जमा खालामना दोनदों होननानै। पस्ट अफिसाव न' लुनो थाखाय जमा खालामदोबालाय मोजाङानो, नाथाय नोंदि खालामाखैना, न'आवसो दोनहैखुमादों नोङो। सना लानो, रुफा लानो, मबाइल गोदान लानो, हा? आं मोनथिगौ। नोंनिया साननायानो गाज्रिखा। बे आइया आंनि जिउखौ धंस' खालामना होबाय। रामु सिंजों मानो हाबा जानांगौ बियो लासिं सिंनो? दा आंहा मा जागोन? लासिं सिंनो आंनि हौवाजोंसो हाबा जानो मोनबाय होमबा? आं मिथिगौ रामु सिंआ आंखौ गरायना लाफिनगौमोन होननानै, नाथाय पापि बिमानि थाखायनो आङो आइखौ बेफोरबायदि सानाखैमोन। ना बिसोर सानैयाबो सिरि गोसोथोखुमालायोमोन? मेन खोथाया बेनो जानो हागौ। बेनि थाखायनोथ' आंखौ रामु सिंजों बोरायबाबो हाबा हरदोंमोन बियो। आगोलसो खोनायोमोन आं, बिमाया गोसथोयनो ओमफ्राय फिसाजोखौसो हाबा हरोनो। जोंहाबो बिदिनो मार खोमा, बिसोरो आगोलनिफ्रायनो गोसथोखुमालायोमोन खोमा। बेनिखायनो आंखौ हरबाय रामु सिंजों। नङाबा सोरखौ नुदों नोङो एथ' बोरायजों हाबा हरनाय? धोनिबानोखि सोरबा एथ' बोरायजों हाबा हरो नामा? बिनि थाखायनोथ' बिसोर बोसोरसेखौबो नेयासै, बिसोरासो हाखु दाखु हाबा जादों लासिं सिंनो। मेन खोथाया बेनो मार, बिसोरो आगोलनिफ्रायनो कुलु। आंनि लाइफखौ धंस' खालामबाय बिमाया। माबायदि बिमा बियो? आगोलथ' बेफोरबायदि नङामोन। बे रामु सिं गुन्दा बोरायानो आइखौ फुस्लायदों बियो। औ, फुस्लाय आइखौ मोजां मोनदों बियो। ओमफ्राय उनाव आरो आइया गोसथोबाबो हाबाबो जानो हाया रखम जाबाय। मानसिफोरजों माबा माबि बुंजानो गिनानै हाबा जायाखैमोन खोमा।
बेनिखायनो आंखौनो हाबा हरग्रा गारबाय। औ मेन खोथाया बेनोमार आं थैनो बादि दुखु मोनबायलै इसोर। आं बिराद थैनो लुबैबाय, नाथाय बे गथ'नि थाखाय आं थैनोबो हाया। आं जोनोम होगोन गथ'खौ, आं खस्थ'यैबाबो खांगोन, नाथाय आं गासैखौबो खिथेर लागोन। नोंसोरो दिनै आंनि जिउखौ धंस खालामबाय। रामु सिं आइ आरो अनसुमा। जानो हागौ आं अनसुमाखौ थाबिस होनानै गोसोथोदोंमोन महिनी होनानै, थेवब्लाबोथ' उनाव बियो आंखौ बिदि नागारना थांनाङा ना। प्रेगनेन्ट खालामखांनायनि उनाव बियो साननांगौमोन ना। नोंसोरो आंनि जिउखौ धंस खालामबाय, आंनिल' नङा आंनि गथ'नि जिउखौबो। आं दा अबाव थांनो, सोरानाव थांनो आङो? न'आवनो थांसै आं। जोंबोथ' रावबो गैला, आइयाबोथ' थांखाला, आदामोनाबोथ' हिनजावफोरनियावनो गोरजिया थायो। उफाय गैया, बै न'आव थांना थायोबा अबाव थागोन आङो? बै न'आवनो थांनोसै आं। मा सानदोंमोन, मा जानांगौ? बे गथ'आ जुदि गैयामोनबा आं सुसाइड खालामगौमोन। आं ओरैबायदि माने फाग्लि बायदि मोनबाय, नाथाय बे गथ'नि थाखायसो आं थांना थागोन। माबायदि बिमा नोङो आयै? मानो हाबा जानांगौ नोङो? आंनोसो नांगौमोन रामु सिंखौ। नोंसो सेनानै लाबाय रामु सिंखौ आंनिफ्राय आयै। नों माबायदि बिमा? थारैनो सबायमोना मालाय थांसिगोन, दाराखौबो लांमारसिगोन। नों हारसिं जामारसिगोनलै दालिम। आब' दालिम, मायो सबाय? आब' मानोबा दिनै जोबोद खर' सादों। आङो उन्दुना थाहैथ'नि दे आब', एकदम बोरैबा हाया हाया मोनथारबाय आङो। आयौ लोमजानो नागिरदों खोमा, मुलिबोथ' गैया। र' आङो नोंसा गुमैखौ मुलि लाबोनो होगोन। औ आब' देनाय मुलिखौ लाबोनो होनाय, एकदम लोमजानो नागिरदों खोमा। आब' नोङो ओंखाम ओंख्रिखौ दिनै संनो हाथ'गोन ना? आं हानाय नङा। दे जागोन दे, आं संगोन दे, थां नोङो उन्दुयै थां। माथोथ' एथ' लोमजानो नागिरखो? मुलिबो गैया, मुलि थाबालाय एसे मोजां मोनगौमोन जाबाथाय। बेखौनोथ' आब', बोरैबा गिदिंनायनायबो मोनदों आङो। दे थां उन्दुयै थां। दाराया अबाव थांखो? बियो आंनि रुमाव गेलेबाय दङ। दे आब', बेखौ गेलेनो होथ'नाय, दसे सम उन्दुना थाहैथ'नोसै आं। दे थां, ओंखाम ओंख्रिखौ आं संगोन दे, नों टेनसन लानाङा। आरो थाराखौबो टेनसन लानाङा, आं दङ ना। आं थाबा नों जेबो टेनसन लानाङा। औ आब' दे। बे सबायखौ रागासो जोंग्रा जाबाय आङो। साला सानसे समाव आंनो बेखौ बासायदोंमोन, आंनो न' होदोंमोन थानो, दा आंखौनो नागारना थांसिगोन। हाबा जायाबाबोथ' जागौमोन ना बियो। आरो फिसाजोखौलाय मानोथो लांनांगौ दे, फिसाजोखौथ' दोनलांनांगौमोन ना। आंनि फारसे एसेबो साना। आं बेनि फारसे बेसे सानदोंमोन आगोलो। सिनायामोनबो, जेबो मोनथियामोनबो, थेवब्लाबोदि आं बेखौ न'आव दोनदोंमोन। दाथ' सप्तासेबो गैला, थांसिगोनानो। माबायदि थागोन आङो फिसाजोखौ लांबाथाय। दिनैबा आरो मानो लोमजाखो मोनथिला दे आरो। दे माथो खालामबावनो, थांथोसै दे आरो। मुलिखौ लाबोनो होनि र' राहुलखौ। बिसोरजों थादाव दानिया हारसिं थानो सुखुथारला आङो। बे सबाया माहुला ना मा बुङो, बेखौ लोगो मोनाबाबो जागौमोन ना। बेखौ लोगो मोननानैनो दा हाबासिमहालागै थांबाय। फिसाजोखौबो दोनलाङा। इसोराबो आंनो सासे फिसा हरा। मानो बेफोरबायदि नोङो इसोर? आंनोबोथ' सासे फिसा हरनांगौना नोङो। दा नै जायखौबा आङो फिसाजो सानना लायो, बेखौथ' दा मालाय असे बिमाया लांसिगोन। आंहा मा जागोन, आं सोरजों थागोन? बिथिंजाय हौवायाबो न'आव थाया, हरावसो फैयो। आरो बिथिंजाय फिसाबो गैया। खर'फोरखौनो गुदुंसो मोनजोबो आं सानबाथाय। दाथ' मालाय नै थांसिगोनानो, सप्तासेबो गैला। आंखौ गांजेमा गोसोम रानिया खम बैथालि होना सानबाय। आंबो हाबा जानो होननानै जायाखैमोनथ'। रामुसिङा ब्रा ब्रा खालामनायखायसो जाबाय आंबो। आं हाबाखौ जायाबाबो जागौमोन दे। सारा बे अनसुमायाबो लांबा लांनानै मानो आलाय सिलाय खालामनांगौ गथ'खौ? हाजारबाबो आं बिनि बिमा, दुखु मोनो। आलाय सिलाय नायनो हाया आङो। औ सानसे समाव रागा जोंदोंमोन आङो, सावबो होदोंमोन। दा थेवब्लाबो नुनाय लोगो लोगोनो गोसोखौनो बोरैबा मोनजोबदों आं। बिमा नालाय अबाव फिसाफोरखौ नों नागारनो हाया। गथ'आ संसारखौ जाफिनगोन होननानै फैदोंमोन। आंबो आरो बिदि जागोन होनना सानाखैमोन ना बिसोरखौ। मोजाङै दं होनना सानबाय थादोंमोन सानैखौबो। मानोथ' नागारनांगौ दे बे अनसुमायाबो लांबा लांनानै। ओमफ्राय मा जागोन दा फारसेथिंजाय मोदोमाव दङ गथ'आ, मा जागोन आलाय सिलायनो। दाबा आरो अबाव दंहैयो? न'आव थांदों खोमा, दे न'आवनो थाथोंसै दे।
बेयावबो आरो बोरै लाखिनो रामसिंहाबो आरो इसेबो सैथारला दे उन्दुनोसै दे थिंख्रि दे नोङो उन्दुग्रो आं उन्दुनो ओंखाराखै मानो उन्दुनो ओंखाराखै ओरैनो आं मोनथिगौ नों मानो उन्दुनो ओंखाराखै नोङो दहायनि खोथाखौनो सानबाय दं न' लाब गैया खिंख्रि साननानै सानसे समाव बोरै खालामदोंमोन बिसोर नुवाखै जोंफोरखौ बिसोर बायदि मानसिनि थाखाय एथ' टेनसन जायो नामा फै उन्दुनोसै हर जाबाय आं बुंदोंना रामसिं आं उन्दुनो ओंखारथ'वाखै नों उन्दु बांद्राय टेनसन खालामनाङालै औ आं मोनथिगौ नों हाजारबाबो बिनि बिमा नालाय बोरैबा मोनखागोन देनाय दे थेवब्लाबो उनाव माबा मोनसे जागोन ना नों मानो एथ' टेनसन जाबाय थादों फैफिनगोनलै बे अनसुमाया नांज्लायनानै थांदों खोमा फैफिनगोन बियो नों साननाङा थेवब्लाबो अनसुमाया लांबा लांनानै बेफोरबायदि खालामनाङामोन आरो हारसिंबा बेलेग दा बेयो मोदोमावबो दङ प्रेगनेन्ट सोरबाखि प्रेगनेन्ट हिन्जावखौ बेफोरबायदि नागारना थाङो नामा माबायदि अन्थाइ बिखानि मानसि बेलाय गावगायानो गोसथोनानै लांबा लांनानै माथो बुंबावनो आरो बे अनसुमायाबो थिग नङा मानसिया आरो गांजेमा गोसोम रानियाबो एसे मोननांगौ दे हा जों सानसे समाव एथ' बुजायोमोन जोंथ' नङा माने आंखौथ' बारो नोंनो बेसेबा बुजायोमोन दा एसे मोननांगौलै बेफोरबायदि मानसिया थेवब्लाबो अनसुमाया बेफोरबायदि खालामनाङामोन मोनथिला आरो बिसोरनि गेजेरावबा दा मा जादों ओरैनोथ' बेखौ नागारना थाङा मायबा नङा माबा मोनसे जाखादों बिसोरनि गेजेराव दे जादोंआनो दे थेवब्लाबोथ' बिदि अबस्थायाव सोरबा गालाङो नामा हिन्जावखौ माबा मोनसे जादोंबाबो बिसोर उनाव मोजां जालायनांगौ ना सानाखैमोन आं अनसुमाखौ एथ' गाज्रि होननानै बिमायनि हिन्जाव बिमानैखौ गोसथोना लांबाय लांनानै नै बिमानैखौबो आलाय सिलाय खालामबाय बै गोरबोआव थानाय गथ'खौ एसेबो गोसोखाङा होमबा गावनिनो गथ' नंगौ नंनाया दे बांद्राय सानबाय थानाङा दे उन्दुनोसै दे फै नों उन्दुग्रो रामसिं नों उन्दुग्रो आं दसे थाथ'नि दे अब्लालाय आं उन्दुनोसै उन्दुनो ओंखारदों दे उन्दु नोङो